बेखौनो गोसोखांहोनो होनानै सिनायथि होनो होननानै जों दिनै सनारि गामिनि जानानै जोङो दिनै बे जोंनि रायजोनि माइ गायनायाव UPPL नि दान्दिखौ लानानै जोङो बेखौनो मोनथिहरनाय जायोदि जों फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि मानगिरि प्रमद बर' सारखौ जोंबो गोसो गोदानै जोगदान होनानै सारखौनो जों देरहासार खालामगोन। नखर नखर UPPL गामि गामि UPPL स्कुल कलेज लामा जौगानाय बयजोंबो अनसायजानाय नखर नखर UPPL गामि गामि UPPL नंगौ थारैनो नैबे नुथाया गहपुर सनारिजान गामिनि गहपुरनि सनारिजान गामिया फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि बिसायख'थिखौ लानानै रायजोनि माइ गायनायाव UPPL दोलोनि फ्लेगखौ लानानै रंजानाय नुनो मोन्दों। फैबाय थानाय बिसायख'थियाव धोनस्री हमस्टेयाव गिबि खेब भट होनो मोनगोननि खुसिजों दिनै गामि गामि फोथार जेरावबो UPPL नंगौ थारैनो प्रमद बर'नि सरकार दैदेननायाव गहपुरा बिटिआरआव सोसनजानायनि खुसिजों गहपुर हालामनि रायजो राजाफ्रा रंजाखांदों। थारैनो गहपुरनि रायजो राजाफोरनि रंजानाया आलादा आलादा महर मोननो थांगासिनो नैबे भिडिअनि नुथायानो फोरमायो। प्रमद बर' लं लिभ ट्रेक्टरनि छबियाव भट हो जों दिनै 1 नं सनारिजाननिफ्राय बुंदों बे गासिबो रायजो राजाफ्रा 1 नं सनारिजाननि जों दिनैनि बे दुब्लि बारियाव जों दिनै बे दान्दिखौ लानानै UPPL नि माबाखौ लानायनि मोन्थोरानो जाहैबाय जोंबो दिनै जोंनि बे सनारिजान गामिया जोंबो बेखौनो गोसोखांहोनो होनानै सिनायथि होनो होननानै जों दिनै सनारिजान गामिनि जानानै जोङो दिनै बे जोंनि रायजोनि माइ गायनायाव UPPL नि दान्दिखौ लानानै जोङो बेखौनो मोनथिहरनाय जायोदि जों फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि मानगिरि प्रमद बर' सारखौ जोंबो गोसो गोदानै जोगदान होनानै सारखौनो जों देरहासार खालामगोन। जों दिनै गुथै रायजोनि जानानै जों बेखौनो सारनिसिम फोरमायहरनाय जाबाय। गोजोन्थों। सनारिजान गामिया UPPL पार्टिजोंनो सापर्ट दंखायो आरो जों माने बयबो जोंनि बे सनारिजान गामिया खौसे दंखायो आरो जोङो बे प्रमद बर'खौबो जोङो मोजाङै माने खामानि मावलांदोंनायखाय नुनायखाय जोंबो बे पार्टियावनो बा UPPL आवनो जोङो बे दोलोआव मोजाङैनो माने सापर्ट होगोन आरो जों गासिबो खौसेयावनो दङ। आरो जों जोबथारनायाव मोनसे खोथा नैबेखौ बुंबावगोन प्रमद सारनि सायाव दा सोलिबाय थानाय फैनो गोनां दा UPPL सरकारनि सायाव जोंनि हानि गासैबो जोंनि गहपुरनि हानि मोन्थायखौ जोंनि सायाव मोजाङै मोजां होनायनि थाखाय आरो जों दा दिनै जोंबो सासे बिटिआरनि जोङो सासे थागिबि होननानै बुंनो हानायनि बे मोन्थायखौ होनायनि थाखाय जों बे बिनि थाखाय जों रोजा रोजा प्रमद बर' सारनि सायाव गोजोननायखौ बावहरनाय थाबाय। UPPL long live प्रमद बर' long live ट्रेक्टरनि छबियाव भट हो जय ट्रेक्टर पार्टिनि